होमबा जारलासै सोलायलायदों हेलौ लोगोफोर आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय माने आङो जोंनि गुडनि 10 जनिया गुडनि थाखाय जोङो एसे खाना जानो नागिरदों आरोना बेयावनो थांनो नागिरदों रानिजों आंजों रानिया इनि सिगां जाग्रोबाय गेट खाथियाव थाहैबाय बिराद सान्दुं गोसाथार थेवबाबो दिनैहाय माने खाना जानो नागिरदों नालाय जों थांनो ओंखारबाय आरो गुडनि माने एसे जोंनि सुटनि फैसा दंमोन आरो 10 जनिया सुट होनानै फैसा मोननाय बेनिफ्राय बेखौनो जोङो एसे खाना जानो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थागोन नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय दाना जोङो थांबाय थानोसै नै गेट खुलिदों आं थौ मामि थौ जि सान्दुं गोसाखा ओइ फै साथायाव फै साथायाव थौ थांबाय थानोसै जोङो नै बेनिफ्राय आङो माइरं थफ्लाबो लालायलायदों ओंखामबो जागोन आरो जोङो दिनै माइरं एसे लादों रानि थौ थांनोसै ना मामिया जोंहा गामियाव थांनो होनबाथाय एकदम सिगां जाखायो र मामि ओइ लोगो सासे लेंहरनांगौ ए अमायाबो मोननै जाथिनि लाबोदों आं खुगा गोलावखौ लानो नागिरबाय बे खुगा गुसुंसो लाहैबाय अदालगुरिनि बे खुगा गुसुङा ए अदालगुरिनिफ्राय लाबोनाय अदालगुरिनिफ्राय लाबोनाय जाबावलायो सारियालिनिफ्राय लाबाखै होनबा जेनेबा माथो अदालगुरिनि नै जोंनाव अमा बेदरा ओमफ्राय नै बियो गगामुगनि होनदो आरो गगामुगनि नोङो बिदि भिडिअ खालामथ'नो मादों अदालगुरियावसो बिदि खुगा गोलाव ओंखारोमोन ना माबा खुगा गुसुं थुमफ्रु ओंखारो अदालगुरिया नै इयो आरो जेनेबा जोंनि गगामुगनि डिजाइन अमा गुफुर नै इयो सेरथाम लाबोदों अमा गुफुरा बारा गोथावसो जायानो माथो गोथावसोलाय गोथावसिनसो खोमाहाय ना गोथावसो जोंना बेदरबानो जायो होनलाय फिसाखौ खालामनांगोन खोमा ना दा रुगारग्रोनानै एसे रानथावा जायोना होनाङाहाय एसे दासो जाखांलांबाय अफ्रिखौ हांसो आदार जादों ओइ मालाय आइमोना ओइ नै आयु जोंबो ओइ नै मासे बुरजा हांसो दं नै इसानाव हांसोआबो बुरजाथार दङ हांसो नांगौबा लांफै नै हांसो फानोनो आइमोनहा मानैजों 300-300नि नङा 600 माबा मासेयावनो 300 ए मासेयाव 300 गोलैगोन आरो मासेयाव 300 जरा 600 जाबाय आरो ना ओमफ्राय गोदानाया गोदाखानानै रुनोसै ना रुवाबा जि लेथ्रा ओंखारो आखर रुबाथाय ना गोसोम रुनानैसो जानांगौहाय जोङो बे मैलाखौनो जाफाजोबो ना ओमफ्राय नै मेजेमा बिराद दङ आखौ ना मेजेम बारा जादों नामा मोदोमबो दं सिङाव मोदोम दं गोदानसै आंबो दाना सारायजों गोदानसै ना थाब जानायनि साबायानो जा फुङानो जा एसे गिदिर नांगौ आरो ना फिसा मेरला मेरला दं बारा गैला अमा आदार होनानै दामलाफ्रा आंबो बिदि अमा आदार होबाय थायोमोन दाखोर गारगारथिं गारैदो मैगं जमा दोननां गारहरगोन उनाव थालिर फस्लाखौ सायनोसैलाय ना मस्ला देदो नोङो ओरै मामि थादो नाङा मा बया है ना নহয় ইজনী কৰি আমাৰ জনী বাবা এই ভাত খাব লৈছে গৰম ভাত বনাই এই মতা মানুহ থাকিলে আহিবলৈ আহিব নহয় এই চাউল আজি দে আমি তিনিমৰ কাৰণে চোন দে মই এমকে নাখাওঁ বেছিয়ে খাব চাগে আপুনি এই মই যাতে দুই মগ খাই চাগে थालिर फस्ला अनलायाव होनो नागिरदों एसे हलै दा खम हयै दा दुइ मग आनिसो मयो আমি আজিকালি কামো নোৱাৰোঁ ভাতো খাব নোৱাৰোঁ
बेदर एवग्राया नै जोंना गरमा थानो हालानो माबा हाबदोंहाय आंनाव मा हाबदों बेंफोर सामब्राम गुफुरनि बानलु माबाखौथ' आरो मासे गरम जादों सान्दुं नांसोगारदोंहाय जोंना नै माबा फाजा एवनाया हालदै होखाबायमोन आङो आरो होबावबाय नाङाखै बायदि नुदोंना ना खुन्दिबि ता कबजा बला सकु धुइया दिसो मस्ला उननो नागिरदोंहाय नै सिलपाथायाव आङो उननो रोंलायलाङा आंहा आं माबोरै उनोसै मालाय बिगुमायासो रोंदोंमोन साब अनला बुरालाबो माथो बायख्लालायनाय अनला थालिर फस्ला दे होदो अनला ओंख्रिया मोनबाय नै जोंना गंगार दुन्दिया होदों मोदोमफ्रुखासिगोनहाय ना ओरैनो मोदोमखानाय ओं फस्लाजों अनलाजों आलुजों बेदर होआखै जोंना बेयाव निरामिस जि मोदोमखाबायहाय ना गोथाव जासिगोन आयु इनै एसे गिदिर गिदिर हानांगौमोन माने जोङो ना फिसा फिसाद्राय हादों होमबाबो जादों दे ना जाबाय गथा जाबावनांगौ नामा जासिगोनदां खांबाथाय लाथा जागोन ना आं अनलाखौ होजोबदों आंखौ होजोब्बाय एसे देनायखौ गथाद्राय जागोन आं साखिदो बन्द' खालायथ' दे होमबालाय बा साखिदो जारलासै सोलायलायदो बाल बिनि मानदे मामिया गेलेबाय नै साबसिटि दिम বুলি কৈছিলে সাবস্টিটিউট দিয়া নাই যে আমাক কাট ধৰিব লাগে আগতে লোন লৈছিলে জানো এতিয়াই লৈছে नै बेदरा मोनबाय जोंना राननो रेडि जाबाय बेनिफ्राय अनला ओंख्रियाबो जाबायहाय अनला ओंख्रिखौ एसे देखायनोसै आङो फै अनला ओंख्रिखौ देखायफैदो नोङो ओंखामखौ देखायलायबावबायसो जोंनि खानाया अनला ओंख्रिया माबायदि जादों एसे एरलालाय ओइ मोजां जादोंहाय ए सायाव माबा जानाय सायाव माबादों जि मोजां जाखादों दे बुरजा जा ओंखामा आरना हर ओंखामा बुरजा जा जाखा खाना जानाय दिनै नुवाखै दे लेथ्रा नङा गोथारदो जानाया जानानै देखायबारा जलखिया जलखिया आसिलखौ जानोसै जोंहा नै दाना जाखांनानै थांनो ओंखारजोब्बाय नै लोगोफोर थांसै खानाया जाखांबाय ओमफ्राय आं रानिखौ आखाइ हमनांगौआ आंसो गैलाहाय फै राजा फै मामि थांसै ओइ फैदो आयु खाना जाखांबाय सना थांसै गैलाहाय
दुस्थुआ गैला देनां नायथोहाय गावनो देनां देरबा फैदा नै फैदा आयं फैदा आयं बे बाला गेलेनो बिराद मोजां मोनो ए सर गेलेनो हायाखै जा मामिया थांबाय भाइया थांबाय फैदो गैला राजाया गाबगासिनो नै थांनोसै जोङो खाना जाखांना फैबाय बाय बाय नै जोंहा फिसा गोनां नालाय एकदम दिगदार ओइ नोंसोर थांदो दै दावराव दावसिया बाय थांसै नै मामिया इथिं थांबायना नङाबा इसिम लाना होगौमोन आं थांदे आं थाथा जा थांनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बेनिफ्राय जोंहा मामिया नै सासे लोगोजों थांफाबाय आरो बिमादैजों बाय बाय